पहले बेलाखिना हामबाय जों तिनी आरो फार्स्ट क्लास मेजिस्ट्रेट नि इस्लाम साहेब नि एजाहार माने बिनि रूमो तिनी 3:30 नंगौ 3:30 बोलते तिनी लास्ट साकी टाकी पाई माने परे जोङो सिनि माननीय हाकिम जोङो सोंखा जे 10/12/2018 जखन जों आईएनपीडी खालायदोंफ्रु सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नतुई जखन जों सभा खायो आजराव जों लामाका सुलायमानि लामाका सुगा 6टानिसिम आं 6:30 जरा किन्तु जोंहा जागा कोनो गुनुगुल खाया किन्तु बरक पुलिस प्रशासन अर्थात सरकार आप्रु बरक कैसा चिनि खरकामनि बिरुद्धे आं आप्रु आईएनपीडी लिडार कोनो एमडीसी बुया ताई चिनि आप्रु प्रेसिडेंट चिनि विभागीय कमिटी आप्रु तो चिनि विभागीय कमिटी सी आबुनि परे चिनि चेयरमैन इलेक्टेड चेयरमैन सुकुमार देवबर्मा दिन निर्मल जों खरकाम प्राय ओ खरकामनि बिरुद्धे बरक कैसा एफआईआर खालायका मेजिस्ट्रेट प्लस थाना तामनि खायका जों आरो आइन श्रृंखला भंग खायका बरकनो सिगिरिका ओ गाड़ी रगनो बुफ्रेका गाड़ी रगनि पेसेंजार रगनो तिखलायका अमायके नेशनल हाईवे बंद खालायरिका नै बर अभियोग खायै चिनि बिरुद्धे बरक केस खायका आबुनि परे जों बहुबार 2018 सिमी तिनि प्राय 7 बছर चलि दङ ओ 7 बছर जों बहुबार कोर्ट फायका सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नि आन्दोलन खायना थांतनि आबुनि परे जों तैसा हाइन हाय जों रमजाखा आवगा 2019 नि 8 तारिख जानुवारी जखन दसरामबारियाव गुलि गोला गुलि हिंगौ आब्रुगा जों हाय हाय जों रम तुफायका जों आफ्रु रमजागि फैका आबुनि केस ताफन पायाव खाबो जाय होक आबो तो कोनो कक गया केस दं नायनो गाय दिनै आदाলত जोंनो 3:13 खायमा परे बेखसुर खालासियाखौ किन्तु होंनाय सिनि कोनो आरो बार बरक सिनि बिरुद्धे साफानो जों अस्वीकार खायका जों आमति बुलाय तगलाय हिंगिया गणतान्त्रिक लामातै जों आफो सभा खायका आन्दोलन खायका सीएबी बिल प्रत्याहार खायदिनाय आ आन्दोलन जनगण स्पष्ट भावे आरो बेलायखेना हामजागै आरो जों मायबाक्सा फायका आ जागाव चिनि जनगण दबो कोनो केबनो व्यक्तिगत बा कोनो गाड़ी गुरा सबाय माने करै किछु करै आबुनि कारणे जों दिनै आरो फायसफायका गाय माननीय आदाলত जोंनो चिनि खरां माने चिनि जोंनो सोंखा खरकामनो नरक दुसिदा नरक जासो गथनां माने अनक सिगारखौ जों अस्वीकार खायो कारण जों खायमासो करिंके ताम सिगार खायदों नायबा आबा हायताइखौ तिनि ओ मामला रन पाइखा मामला मोटामुटी ताई सालसा फायना प्राय पाइजाक न अलरेडी अलमोस्ट पाइजाक दाउसिनि जाबिनदार 6 केजी मोटामुटी मामला तिनि नावार पाइजाक दाय